नोंथांमोना बयबो जइन जा जायफ्रा नटिफिकेसन मोनो थ' नोंथांमोना जइन जाबानो जाबाय आरो जुदि नटिफिकेसन मोनाखैबा लोगोफोरा सेयार खालामना हो जाहाथे बयबो स्टुडेन्टसफोरा बा केन्डिडेटसफोरा जइन जानो हायो जोंनि लाइभ स्ट्रिमाव दा जों गोबांथार बाथ्रा सावरायगोन बेनो मोजां मालाबा गाज्रि I hope थांबाय जों नटिफिकेसन बेकग्राउन्ड साउन्डआ एसे दावराव जागोन दे अब्लाबो नोंथांमोना इगनर खालाम दा जों इम्परटेन्स बाथ्राखौ जों बाव सावरायगोन मानोना मिथिखाबाय जे दिनैहाय माने अभारटेकिंआ जाबाय दे दा बिनि थाखायनो जाबायना कमेन्ट्स आं नायनोसै रेडिअ ठीक আছে চবে চাই থাকিবা একদম লাষ্ট পালে लास्टल'के চাই থাকিবা কোনো नाजाब चन्दन बसुमतारी नेक्स्ट लेभेलाव लाइभ फैलायबाय नामा आदा येस कमेन्ट फैदों बेनो जाहैबाय निजोरा BTC टेटनि रिजाल्टआ माब्ला होगोननो आदसा टेन डिसकास खालामगोन जास्ट थाथ' बिलिफां गुड इभिनिं एन्ड बेनिफ्राय नन BTCनिफ्रा साख्रि एप्लाइखौ खालामनो हागोन ना हाया थांनाय बारनि सरकाराव हादोंमोन दे एबारनि सरकारावबो नन BTC हागोन ना हाया टेटनि खेथ्रआव दे आं टेटखौसो बुंदों खिन्थु ग्रेड 3 ग्रेड 4आव नन BTCआ हानाय नङा दे हानाय नङा अके तो जों फार्स्ट अफ अल जों आसामनि खोथाखौ जों सावरायनायाव अभारटेकिं एबा सम्पद ग्रहणा मा होनोमोनलाय दा समायखिरा लानाय हाबाफारिया दिनै जागायबाय दा आसामनि CM बिथां हिमन्त बिश्व शर्माया थाफिनबाय 2.0 CM जाबाय एबा खननै स्पिकार बे स्पिकारा चेन्ज खालामबाय अके जोंहा सिगां दङमोन BTCनिफ्रायनो बिश्वजित दैमारी बिथाङा दङमोन नाथाय बेखौ दा देग्लाय दोननाय जायासै जों नटिसाव मोननाय बादिब्ला बिनि सोलाय जेनोखि एक्जिस्टिं मिनिस्टार दंमोन PNRनि रन्जित कुमार दास बिथांखौ आसामनि स्पिकार होनाय जाबाय आसाम बिधान सभानि अके देन बेनिफ्राय साब्रै मिनिस्टार पस्टखौ दिनैहाय फोसावबाय नाथाय डिपार्टमेन्टखौ होथ'वाखै जेरैहाय BTCनिफ्राय मोनदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि हिसाबै माजबाद LACनिफ्राय चरन बर' बिथाङा मिनिस्टार मोनबाय फिन खनसे मोनबावबाय थांनाय बाराव 4 मान्थसनि थाखाय मोनगोन दा मोनफिनबाय देन उथुल बरा बिथाङा मोनदों EGPनिफ्राय चरन बरुवा BPFनिफ्राय एन्ड बेनिफ्राय अजन्तानियाव फाइनेन्स मिनिस्टार बेनिफ्राय WCDनि हमना ला वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि एक्सुवेलि ससियेल वेलफेयार होननांसिगोन ससियेल वेलफेयारनि मिनिस्टारमोन थ' बिथाङा मोनफिनबाय आरो सासेया माबा मोनसे तहसिल बोरैबा मोनसे नाम दङमोन एक्जेक्टलि बिथाङा BJPनि खामोन नामाथाय आं बेखौ मिथिला दा जिखुनु जाया साब्रै मिनिस्टारा दिनै समायखिरा लाबाय लोगोसे रन्जित कुमार दास स्पिकार आरो लोगोसे CM माखासेया मिनिस्टार मोनबावगोन माखासे एटलिस्ट 20 जनसो थानो हागौ बिनि गेजेराव सेकेन्ड पेजआव थार्ड पेज सेकेन्ड पेज बेबायदि जालांबाय थागोन आं बेखौ फोरमायबाय देन जेब्ला मिनिस्टार पस्टआ कमप्लिट जायो मिनिस्टार पस्ट जाजोबनानै डिपार्टमेन्टेल वाइसआव मिनिस्टार होगोन नालाय बेनिफ्राय डिपार्टमेन्टेल वाइसआव रिभिउ जागोन दे आं खोन्थालांग्रोन नोंथांमोननो एन्ड लास्टआव कमेन्टखौ नायगोन डिपार्टमेन्टेल वाइसआव रिभिउ जानानै डिपार्टमेन्टआव मा स्किम जागासिनो दङ मा अनगयिं स्टाफफोर दङ बेसेबां साख्रिआवलाफोर दङ बेसेबां दं गैया भेकेन्सिखौ नायनानै मोनसे अभारअल मोनसे रिभिउ लानानै मोनसे डाटाखौ दिहुनगोन आरो बे डाटा दिहुनखांनानैनो डिपार्टमेन्टेल वाइसआव पस्ट थानायखौ रेकर्डखौ लानानै नेक्स्टआव एडिआरि 3.0 पस्टखौहाय भेकेन्सिखौ रिलिज खालामनो हागोन बेखायनो आंनि इन्टेनसना बेसोखि माने लाइभ फैनायनि जाहोना गोदान सरकार जाबाय नालाय NDA सरकार जाबाय अब्ला सरकार जायनि सिगां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन कि माने गावसोरनि सरकार फैबावोब्ला खोथा होनाय बायदि जेरै थांनाय बाराव 1 लाख साख्रि होगोन होननानै खोथा होदोंमोन जुदिअ गावसोरनि सरकारा रिपिट फैयोब्ला अब्ला 2 लाख माने 2L साख्रि होगोन होननानै बिथाङा एनाउन्स खालामखादोंमोन চবে বুজি নাপাব পাৰে কোনোবা যদি বৰ বুজি নাপায় মই কৈছিলোঁ কি মানে যেতিয়া আকৌ চৰকাৰ আহিব BJP বা হয়তো NDA চৰকাৰ আহিব তেতিয়া কি বুলি কৈছিল যে 2 লাখ চাকৰি নটিফিকেশ্যন ৰিলিজ কৰিব বুলি কৈছিলে মামায়ে সো এতিয়া চৰকাৰ আহিলে তাৰপিছত অহাৰ লগে লগে কেইদিনমান পাছত সাপোজ 2 বা 3 মান্থছ 2-3 মান্থছ ভিতৰত এটা ডিপাৰ্টমেন্টেল যেতিয়া সবৰ মিনিষ্টাৰ দিয়া যাব তাৰপিছত ডিপাৰ্টমেন্টেল ৰিভিউ কৰা যাব যে কোনটো ডিপাৰ্টমেন্টছ কি কাম চলি আছে বা স্কিমবোৰ চলি আছে তাৰপিছত ষ্টাফ কিমান আছে বা কেইজন আছে কিমান শৰ্টেজ ষ্টাফ আছে এইবিলাক সব ডাটাটো লৈ পেলাই লাষ্টত এডিআৰি 3 নটিফিকেশ্যন উলিয়াই দিব ঠিক আছে
होमबा नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो पस्टआ मा थागोन होनोबा सबसे लवेस्ट पस्ट जाबाय एडिआरइ 3.0 जाबाय ग्रेड 4 आरो बे ग्रेड 4 आवहाय क्लास 8 निफ्राय इलिजिबल जागोन आप टू एचएस पाससिम आरो ग्रेड 3 आव टेक्निकल एन्ड नन टेक्निकल थागोन एडिआरइ आव बावहाय 10 पासनिफ्राय ड्राइभारा ग्रेड 3 आव गोग्लैगोन 10 पास हिसाबै आरो बिनिफ्राय डिग्री लेभेलसिम नोंथांमोना एडिआरइ 3.0 आव मोनगोन आरो अके बेखिनिखौ आं खोन्थाबाय दा बेखायनो भेकेन्सि टटेल जास्ट एनालाइज खालामनाय बायदिबा नियर एबाउट 10,000 निफ्राय 15,000 भेकेन्सिया पार स्पेस एडिआरइ 3.0 फैनाय चान्सआ दं आरो ओके स' मटामटी पोस्ट थाका आमार चान्स तो আমি লৈছোঁ কি মানে দহৰ পৰা 15,000 লগে এডিআৰই 3.0 ভিতৰত থাকিব লাগে মোৰ অনুমান তো बेखायनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्ला जायो नटिफिकेसना बेखायनो जुन जुलाइआव फैनाय चान्सआ दङ दे एडिआरइ 3.0 अके तो बेखौ जोङो लाबाय एन्ड कमेन्ट्सखौ आं नायग्रोबावनोसै দাদা কিমান চান্স আছে ফৰ দ্য ৰিজাল্ট এইটো ইয়াৰ বিষয়ে আমি অলপ পিছত আলোচনা কৰি আছোঁ ঠিক আছে বিটিচিৰ কাৰণে আমি লাষ্টলি ডিছকাছ কৰি যাম ঠিক আছে बुंथ'वा दा बेनिफ्राय बिटिसि निउ भेकेन्सि आदसा बिटिसिखौ दा आं अलप पिছত डिसकास কৰি আছোঁ ঠিক আছে जोङो नेक्स्ट आदा दाखालि एप्लाइ खालामनाय आरो बि ग्रुप डिआलाय माला जागोन एग्जामा जासिगोन इलेक्सन जोबजोब्बाय नालाय एग्जामा थाबैनो जासिगोन जुन बा हयथ' जुनावनो जानो हागौ जुनाहालागै बिनि बागै नटिफिकेसन फैबा आं खोन्थागोन दे देन अके देन जों थांग्रोन दा आसाम पुलिसनि केन्डिडेट अके आसाम पुलिस बेनिफ्राय जों स्किमाव थांगोन दे स्किमाव थांगोन स्किमनि सायाव बिराद आपडेट जायो खायसे खायसेनि थाखाय बेनिफिसियारिसफोर दं नालाय आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआ गोजां बोथोराव जागोन बेनो जाहैबाय अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ आसाम पुलिसआ आसाम फरेस्टआ बेनिफ्राय एक्साइसफ्रा जेल अर्डारफ्रा गासैबो सिएलपिआरबिआनो बेखौ दायथ' लागोन दा बे डिपार्टमेन्टआ जाहैबाय बियो हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि आन्दाराव दंखाय बेनि मेन बसआ जाहैबाय सिएमनि आखायाव दङ दे बे आसाम पुलिसनिया जाबाय सिएमनि आखायाव दङ बेखायनो सिएमआ आसाम पुलिसखौ बिराद इन्टारेस्ट लायो बेखायनो बिनि लानाङा प्रेक्टिसाव थाबाय था एसआइनि एग्जामा जागोन एसआइआबो जागोन कामान्डआवबो जागोन ग्रेड 4 आसाम पुलिसआबो प्रेक्टिकेल टेस्टआ जागोन बेखायनो अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बराव जानाय चान्सआ दङ अके दा बेनिफ्राय जों लास्टलि बेनो जाहैबाय टेट स' टेट होनोबा टेटआव दा थांनाय बाराव आसाम स्पेसियेल टेट एप्लाइ जादोंमोन ना बेनि एग्जामा कन्डाक्ट जासिगोन आरो बे एडुकेसन डिपार्टमेन्टनि मिनिस्टारा रनत सिपिखौ बिथाङामोन नालाय दा बेनो थाफिननाय चान्सखौ मोननो हागौ बिथाङानो थाफिननो हागौ अके थ' बेखायनो आसाम स्पेसियेल टेटआव बर' मिडियामनि थाखाय एग्जामा कन्डाक्ट जागोन जुन जुलाइआव जानाय चान्सआ दं बेखायनो फरायबाय थाखादो आरो रिसेन्टलि सि टेटबो ओंखारदों सि टेटआ एप्लाइ जाबाय मैयानिफ्राय थाबैनो खालामना लादो लास्ट डेट 10 जुन एग्जामा 6 सेप्तेम्बराव जागोन आरो मोजां चान्स मानोना बिटिसि आव केन्द्र विद्यालया नवोदया गोबांथार सेन्ट्रेल स्कुल्स दं नालाय बेवहाय पस्टआ एभेलेबल दं बिटिसिनि थाखाय बेखायनो दा सेन्ट्रेल स्कुलाव बर' साबजेक्टखौ कम्पालसरि खालामबाय देग्लायनिफ्राय माने गोबां चान्स दङ जायफ्रानोखि डिएलएड दङ बा हयथ' बिएड दङ बिसोरो बेवहाय एग्जामखौ होनांगोन डिप्ल'माया कम्पालसरि नांगोन सेलारिया 40+ स्टार्टिंआव मोनगोन सेन्ट्रेल साख्रि हिसाबै बेनो जाबाय टेटआव सि टेट पास जानायफोरा आरो सि टेट पास जाबा बेनिफिट्सआ बेनो आसामनि टेट बिटिसि टेट बेयावबो नोङो इलिजिबल जागोन अके बेखौ आं खोन्थाबाय देन नेक्स्ट जोङो लास्टलि स्किम गभर्नमेन्ट स्किमनि सायाव आरो बिनिफ्राय जों थांगोन नेक्स्टआव बिटिसिनि सायाव गभर्नमेन्ट स्किम होनोब्ला अरुणोदय 4.0 निजुत मयना बिनिफ्राय जीवन प्रेरणा बेनिफ्राय सिएम ट्रिपल ए बे गासैबो मोनसे बाजेट जागोन दे दायो बर्तमान बाजेट गैथ'वा बर्तमान दा मिनिस्टाराबो जाथ'वाखै नालाय फाइनेन्सनि मिनिस्टारा सोर थागोन होनोब्ला अजन्ता नियुगन थागोन नामा दा बे गासैबो मिनिस्टार पस्टखौ होखांनायनि उनावनो गासैबो बियो बाजेट जानानै 3.0 हमना ला अरुणोदय 8 जागोन ना 4.0 फैगोन गासैबो नोंथांमोना मोनथिसिगोन लोगोसे पिएचइ डिपार्टमेन्टनि टयलेटखौ गोबां सोंदों बेनि सायाव आपडेट गैथ'वा दे बेखौहाय रिभिउ जाबाय थादोंमोन माने मोनसे न'खरावनो 3-4 बेनिफिसियारि एप्लाइ खालामनानै रेजिस्टार जादोंमोन ना बेखौ न'खराव सासेल' होनो दानगासिनो दंमोन थांनाय बारावहाय बेनि सायाव लेटेस्ट आपडेटखौ मोनबा आं नोंथांमोननो खोन्थागोन अफिसियेलि दा बेखौ जों मिथिबाय दा जों स' बिटिसि गोबांथार बिटिसिनि थाखाय एक्साइटेड जायो रायजो राजाफोरा
एडुकेसन डिपार्टमेन्टखौ सोर लागोन बायदि होनोबा रनत स्पिगवान थानो हागौ बादि आं मोनदों दा मा जायो दे बेखौ बुंनो हाथ'ला दायो इनिफ्राय PNRD खौ किजानि एबार BTC आव मोनबोनो हागौ दै बोरैबा जुदि बिस्वजित दैमारिया मोनबोनो हागौ बादि आं मोनदों खारन बिस्वजित दैमारिनि पस्टखौहाय स्पिकारखौहाय रनजित कुमार दासनो होबाय नालाय थ' बिस्वजितनोबो होगोन नामा बे PNRD खौ बे समजों लोगोसेसो मोनथिसिगोन दा जोङो BTC आव फैबाय BTC आव अनलि बायबा टेस्ट जादोंमोन ग्रेड 4 खननै एप्लाइ जादोंमोन खनसे जाबाय क्लास 8 पासनिफ्राय आप टु डिग्री पासआबो ग्रेड 4 आव इन्टारभिउ होदों आरो मोनसे पासनिफ्राय HS पाससिम सेकेन्ड एप्लाइ जानायावहाय ग्रेड 4 पस्टआव BTC नियाव डिग्री पासआ एलिजिबल जायाखै अनलि HS पाससिम हाइलि बेनिफ्राय मोनसेया गासिबो जादों थ' बेनि बायबा टेस्टनि रिजाल्टखौहाय होगोन ना होला कमेन्ट्स खालामगासिनो बे गासैबो दायथ'आव थागोन गोदान सरकार मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ मा इनिसियेटिभ लायो थ' बिथांनि सायाव गासैबो थासिगोन बिथांमोननि जेनोखि दा सरकार नालाय दा बेखौहाय रिभिउ खालामनानै ग्रेड 4 नि फाइनाल लिस्टखौ होनो हाथावगोना हाथावा बेखौ बिथांमोना थाबैनो नायगोन जानांगौ मानोना रिसेन्टलि मैयासो बिथांमोनाबो समायखिरा लाबाय CSB मेम्बार्सफोरा गासै 11 जन मैया लाबाय थांनाय बार 11 जन लादों टटेल 22 जन मेम्बार्स जाबाय दा बिथांमोना गासैबो समायखिरा लाजोब्बाय बेखौ जों नायोब्ला थ' बिनि प्रसेसा माबा मोनसे जानाय चान्सआ दंसै मानोना CSB आ गासैबो फुल फ्लेजेड मेम्बार्स जाबाय नालाय बेखायनो बेयो थाबैनो माबा मोनसे प्रसेसआव फैनो हासिगौ आरो दा बेखायनो CSB आ गासैबो फुल प्लेजेड मेम्बार्सफ्रा समायखिरा लाबाय डेट मिन्स मा ग्रिन सिगनेल फैदों दा माखौ प्रसेस खालामग्रोगोन बे उननि बाथ्रासै नाथाय केन्सेल थांबाय नामा ग्रेड 3 ग्रेड 4 आ थ' बर्तमान केन्सेल थाङाखै আজিৰ দিনত কেনচেলটো হোৱা নাই BTC যোনটো গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 আছিলে সব যিখিনি ইণ্টাৰভিউ হৈ গৈছিল গ্ৰেড 4 বা গ্ৰেড 3 আজিলৈকে কেনচেল কৰা নাই ঠিক আছে কোনোবা যদি ভাবিছিলে যে কেনচেল কৰা হ'ল নেকি বুলি তো এতিয়ালৈকে কেনচেলটো হোৱা নাই আৰু কেনচেল কৰাটো মই ভাবো ইমান ইজি নহয় যাতে এইবিলাক যাতে ৰিপ্ৰচেছ কৰে বা কৰিব লাগে যাতে সবে ৰিকুৱেষ্ট কৰিব লাগে চৰকাৰক ঠিক আছে सरकारनाव बयबो इउथ्सआ रिकुवेस्ट खालामनांगोन मानोना इउथ्सनि टाइमा नेबाय थाया मानोना गोबांथार बैसोनि खोथा थायो एग्जाम फिसनि खोथा थायो खस्थ' खालामनाय खोथा थायो स' बेखायनो आइ होप गभर्नमेन्टआ बुजिगोन एन्ड बेखौ जाहाथे प्रसेसखौ खालामो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ एन्ड बर्तमानथ' केन्सेल जायाखै दे गोबां सोंदों केन्सेल बिदि खालामनायाबो आंनि नोजोरावहाय इजि नङा लिगेलि एग्जाम कन्डाक्ट जादोंखाय स' लिगेलि बेखौहाय नायनानै नायबिजिरनानै प्रसेसखौ खालामनांगौ जानांगौ टाइम लागोन मानोना गोदान सरकार नालाय एसे टाइम लागोन माखासे डिजाइन खालामनायाव माखासे प्रसेस खालामनायाव आइ होप बे जाहाथे 15 आगस्टनि सिगां जायो ঠিক আছে SMS ক'ব লাগে ন আজিৰ দিনত যিনেকি আমাৰ ইণ্টাৰভিউ হৈ যোৱা গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 বা 10 যিমানবোৰ মানে ভেকেঞ্চি আছিলে প্ৰিভিয়াছ চৰকাৰৰ আজিৰ দিনত বৰ্তমান কেনচেলটো বাতিল কৰা হা কেনচেল হোৱা নাই কোনোবা ছ'চিয়েল মিডিয়া যোগেদি কৈছে কমেণ্টছবোৰ চাইছে মানে কেনচেল হ'ল বুলি কিন্তু আজিৰ দিনত নটিফিকেশ্যন জাৰি কৰা নাই যে কেনচেল হৈছে বুলি চ' মই ইয়াৰ কাৰণে ৰিকুৱেষ্ট কৰিলোঁ যাতে মই চবকে মানে আগৰ পৰা একচুৱেলি মই কৈ আছোঁ যে মানে কেনচেল কৰা ইমান ইজি নহয় সম্ভৱ নহয় তো এতিয়া আমি ডিছকাছ কৰি এনে বহি থাকে নহ'ব আমি ৰিকুৱেষ্ট কৰিব লাগিব চৰকাৰক যে যাতে এইবিলাক ৰিপ্ৰচেছ কৰাই দিয়ে তাৰপিছত যিমানবোৰ এপইণ্টমেণ্ট ষ্টেবলগীয়া আছে যাতে সোনকালে দি দিয়ক ঠিক আছে आरो नेक्स्ट जों फैयोब्ला रिसेन्टलि BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टनि कि नटिफिकेशन अके स' नटिफिकेशन दङ पस्टआ अनलि 157 रिसेन्टलि थांनाय बार सरकारावहाय 414 414 एपइन्टमेन्टखौ होलांबाय फरेस्टनिखौ दा बिथांमोना सेलारि प्रसेस जायाखै ओरैनोथ' नियम मथे 6 मान्थ्सनि गेजेराव सेलारिया रेगुलार सेलारि जानांगौमोन नाथाय बिथांमोना डेट बारलांबाय दा डिपार्टमेन्टेलनिफ्राय जेनेखि रेभिनिउ बिथांमोना दान मोनथाम 3 मान्थ्स 4 मान्थ्सनि थाखाय सेलारि मोन्दोंमोन जानांगौ बाट रेगुलार सेलारि नङा बियो प्रभिजनेल सेलारि मोन्दोंमोन खिन्थु डिले जाबाय बहुत डिले जाबाय 6 मान्थ्सआवनो सेलारिखौ खारना लानांगौमोन फाइनेन्स डिपार्टमेन्टआव फाइनेन्सआ BTC आव फाइनेन्स डिपार्टमेन्ट गैया दे बेखायनो आसामावसो बियो पास जाना फैयो BTC आव फाइनेन्स गैयैखाय आसामाव फैगोन आरो आंनि खोनानायाव फरेस्टनिया जेनेखि NPS ना बे एकाउन्टआ थ' बिथांमोना क्रिएट जाबाय खोमा जेनेरेट जाबाय खोमा NPS एकाउन्टआ पेन्सन
खिन्थु रेगुलार सेलारिया हाबाखै थ' सोरबाफोर फरेस्टआव दङबा कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय एक्सुवेलि BCDC आबो सेलारि दा गैथ'वा दै BCDC आ गैथ'वा बेखौ दोनथ'नानै स्किप खालामनानै गोदान पस्टनि थाखाय जों सावरायबा BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि 157 पस्टनि स्क्रिनाव खारबाय थादोंना थ' बे फिजिकेल टेस्टखौहाय फार्स्ट लागोन दे बिनि उनावसो रिटेन एग्जामिनेसन एन्ड लास्टआव भाइबा टटेल 157 अनलि थ' बिनि फाइटआ डेन्जार जागोन बिनि फाइट बिनि काट अफआ एक्सुवेलि BTC काट अफखौ देखाया एबार देखाया उननि बाथ्रा नाथाय काट अफआ गोजौ थांगोन आरो बियो दा बेखायनो फिजिकेल टेस्ट जायोब्ला बे हयथ' जुन जुलाइआव जानो हागौ जुदि जायोब्ला आरो नाथाय आंनि मोनदांनायाव डिपार्टमेन्टआव जेनोखि मावग्रा लोगोफोर दङ बिथांमोना बुंनाय बादिब्ला दासिम सावरायाखै फिजिकेल टेस्टनि बागै माने जेबो गाइडलाइन्स फैथ'वाखै जानो हागौ एसे टाइम लागोन जुन जुलाइनि गेजेराव जानो हागौ 15 आगस्टनि सिगां जानो हागौ आरो बाहाय अखा हानायजों खुनु मेटार नङा मानोना फिजिकेल टेस्टआ लामायावसो रडआवसो जागोन थांनाय बाराव जि जादोंमोन ना 7 एफिबिएन सरायकला पुलिस केम्पनिफ्राय रेलि जादोंमोन फरेस्ट डिपार्टमेन्टआ थ' बेयावनो जानाय चान्सआ दङ दे थ' बेखायनो प्रेक्टिसाव थाबाय था जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ কোনোবা যদি BTCৰ কাৰণে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট এপ্লাই কৰিছিলে বা কৰি থৈছিলে বৰ্তমান ফিজিকেল টেষ্টৰ নটিফিকেশ্যন জাৰি কৰা নাই তাৰ পিছতো ডেট বা তেনেকুৱা কোনো অফিচিয়েল চৰ্চেছো অহা নাই যে কোনটো মাহত ফিজিকেল টেষ্ট কণ্ডাক্ট কৰাব কিন্তু এটা চান্স আছে যে 15 আগষ্টৰ আগত অহাটো চান্স আছে ঠিক আছে दा बेखिनि लाइभा एन्ड लास्टलि BTC टेटनि रिजाल्ट स' BTC टेटनि रिजाल्ट होनोबा कमेन्ट्स फैदों अके BTC टेट रिजाल्ट केতিয়া দিব आदसा BTC टेटनि रिजाल्ट होनोब्ला स' जेनोखि एडुकेसन डिपार्टमेन्टनि EM थ' MLA देरहाबाय दा बिथाङा मिनिस्टार पस्ट मोनो ना मोना किन्तु जुदि मिनिस्टार पस्ट मोनोबा मिनिस्टार पस्ट मोनखांनाय लोगो लोगोनो नि टार्म्स एन्ड कन्डिशन जेनोखि थानाय टेटनि रेसपन्सिबिलिटि बेखौ बिथाङा होलांगोन आइ हप होलांगोन दा मिनिस्टार पस्ट मोनो ना मोना रबिराम नार्जारि बिथाङा बे आलदा खोथा किन्तु रिजाल्टआथ' गासैबो भेरिफाइ जेनोखि खालामनांगौ दंमोन जेरैहाय स्क्रुटिनि खालामदोंमोन ना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामदोंमोन खायसे एक्टिभिटिस जेरै स्पर्ट्स कालचार एन्ड NCC बेवहाय बांसिन नोजोर बोदों होननाय खोनादों जेराव एक्सट्रा होनायफोरखौ बांसिन नायदों होदों कोनोबा जुदि एक्सट्रा एक्टिभिटिसनि কাৰণে सार्टिफिकेट দিয়া হৈছিলে যেনে के बर्तमान NCC বা হয়তো স্পৰ্টছৰ বা কালচাৰত এইবিলাক মানে চাই চিতি কৰিছিল বুলি মই শুনা পাইছিলে সঁচা না মিছা মই গম নাপাওঁ কিন্তু ভেৰিফিকেশ্যন হৈছিলে এইবিলাক যদি সব তেতিয়া ৰিজাল্ট আহাটো চান্স আছে এই কেইদিনমান পাছত ৰিজাল্ট আহা চান্স আছে মোটামুটি মে दाननि लास्टआव फैनाय चान्सआ थानांगौ 30 नि सिगां 30 मेनि सिगां फैनो हागौ बादि आं मोनदों किन्तु टेटआ सबसे फार्स्ट टेट रिजाल्ट फैगोन BTC थर्ड ग्रेड फोर्थ ग्रेड हक বা যি নহওক কিন্তু सबसे पहले आएगा কি বুলি কয় আমাৰ BTCৰ টেট ৰিজাল্ট सबरके बेसी आहार चान्स तो আছে আমাৰ BTCৰ টেট LP UPৰ যোনটো আমাৰ 980 পোষ্ট আছিলে 980 পোষ্টनि ৰিজাল্ট फैनाय चान्सआ दङ आरो सबसे फार्स्ट নিউ ভেকেন্সি আহাটো ইমান ইজি নহয় নিউ ভেকেন্সি আহা ইমান চান্সও নাই কাৰণ যিমান পেন্ডিং আছে এইবিলাক কমপ্লিশন হোৱা নাই কিন্তু কেনসেল কৰি যদি দিয়ে এটো বেলেগ কথা কিন্তু যিমান বৰ পেন্ডিং আছে এইবিলাক যদি নিদিয়াকে যদি কেনেকে ভেকেন্সি আহিব এটা অলপ ভাবিব লগা কথা আছে बेखिनियानो आरो माने गोदान भेकेन्सि फैनाय जिनथ'वा जुदि ग्रेड 3 ग्रेड 4 आनो कमप्लिट जायाखै नालाय जुदि केनसेल जानानै जुदि गोदान पस्ट फैबा बे आलदा खोथा किन्तु केनसेल जानाया बिजि नङा थ' नोंथांमोना पजिटिभआव थाबानो जाबाय दा बेखिनियानो